खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपफोरनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि आरो बेजों लोगोसेनो नैबे एमएलए स्कलारशिपनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दं आरो नैबे एमएलए स्कलारशिपनि थाखाय जोङो माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हायो होननानै सोरबादिया एप्लाइ खालामनो हायो बेखौबो नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरदों आरो बेजों लोगोसेनो नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौथ' नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि बागैनो गोबां नोंथांमोना सोंहरबाय थादों आरो दा बिनि बागै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे एमएलए स्कलारशिपनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे एमएलए स्कलारशिपनि थाखाय जायफोर नोंथांमोना दायो फरायगासिनो दङ रेगुलारलि नोंथांमोना नैबे एमएलए स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बबे मान्थनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना मे जुन बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो एमएलए स्कलारशिपनि थाखाय दा बिनिखायनो एसे सम नोंथांमोना नेबावनांगोन दाथ' जोंहा नै फेब्रुवारि मासआ जोबसिगोन दा बिनिखायनो इलेक्सननि उनावनो नोंथांमोना मे जुन मास बे मास मोननैनि बिथोराव एमएलए स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन आं नोंथांमोननिसिम बुंखाबायनोसै जायफोर नोंथांमोना दायो फरायगासिनो दङ जायफोर नोंथांमोना थाबथानाय गैयालासिनो फरायगासिनो दङ एबा दायो जायफोर नोंथांमोना फरायगासिनो दङ नोंथांमोनानो नैबे एमएलए स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय एमएलए स्कलारशिपनि थाखाय बेसेबां फैसा मोननो हायो जेनेबा सोरबा एमएलए 5,000 सोयो सोरबा 8,000 सोयो सोरबा 10,000 सोयो दा नोंथांमोननि फरायनायखौ नायनानैबो बिथांमोना फैसाखौ सोयो आरो बेबादिनो आरो दा जेखायनो जाया मानो नोंथांमोना एमएलए स्कलारशिपनि जै फैसाखौ मोननो हायो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम जेब्ला नैबे मे मान्थआ सफैयो अब्ला आं नोंथांमोननिसिम बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्सखौ होनानै एप्लाइ खालामनो नांगौ बहा थांनानै नोंथांमोना साबमिट खालामहैनो नांगौ दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दानिया फैदो नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिक फ्रेसानो जा रिनिउवेलानो जा दा बिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बेखौ नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थायो आरो दा नोंथांमोना बेखौ मिथिना लादो मार्चनि जोबथा सप्तायाव नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआ दङ एबा मोननोबो हागौ बिनि सिगाङावनो दै मार्च नोंथांमोना बेखौ सानबाबो जागोन जेनेबा मार्चहालागै नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा थांनाय बोसोरावबो नोंथांमोना मार्चनि जोबथा सप्तानिफ्रायनो नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन सोरबा 12,000 मोननो हादोंमोन सोरबा 40,000 गाहाम मोननो हादोंमोन बे मानि थाखाय बेबादि जादों नोंथांमोननि एडमिशननि सायावबो सोनारो अबयसे सोरनाबा जेनेबा ओरैबायदिबो जायो गभर्नमेन्ट कलेजाव जायफोर नोंथांमोना एडमिशन लानाय दा नोंथांमोना सोरबा 6,000 मोनो सोरबा 5,000 मोनो सोरबा 12,000 मोनगोन सोरबा बिदिनो 20,000बो मोनलायलाङो आरो जेबो गेरेन्टि गैया नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसा सोनायनि बेलायावलाय दा मानि थाखाय नोंथांमोना दायो मोननो हाथ'वाखै होननानै बुङोबा दायो जोंहा माने भेरिफिकेसनाथ' फाइनाल माबायाव थांबाय जोंहा फाइनाल जोंहा भेरिफिकेसनाथ' जाजोब्बाय दायो जोंहा सोरनियाबा पेमेन्टस एन्ड टु पि पेमेन्टस बेबादिथ' जानानै दङ नाथायबा बेसेबां फैसाखौ मोननो थांगासिनो दङ स्कलारशिपनि जोहै दा बेखौ दिनैसिमबो माने आपडेट बिथांमोना होथ'वाखै आरो दा जेखायनो जाया मानो नोंथांमोनाथ' फैसाखौ मोननो हाखासिगोनखा जायफोर नोंथांमोना पेमेन्टस एन्ड टु पे पेमेन्टस बेबादि जाबायबा नोंथांमोना एमाउन्टखौ दायो नुनो हाथ'वाखैबाबो नोंथांमोना टेनसन लानो नाङा नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हाखासिगोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना फाइनाल भेरिफाइ जाबाय नोंथांमोनाबो स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन मार्चनि बिथोराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दा बेखौ गासिबो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ खालामबानो जाबाय आरो दा बिनिफ्राय इसान उदय स्कलारशिपनिखौ नोंथांमोना जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि बिथोराव सोयो मालाबा सेप्तेम्बरसिमबो थाङो दा जेखायनो जाया मानो आगस्टनि बिथोराव नोंथांमोना इसान उदय स्कलारशिप फैसाखौ मोनो होननानै आसाखौ लाबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो सोंहरबाय थायो एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि बागै आपडेट लाबोन होननानै अबयसे आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों नोंथांमोना फेब्रुवारि मासाव दाथ' मोनगोना जोबोद आसा खमसै नोंथांमोना मार्चनि बिथोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखिनि भिडिअनि गेजेराव आपडेटखौ हरनाय जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों